नाय दाना बादाम सुखांबा जाबाय आरोना ओंखायनो नोंसोरो बन'दा अफिसियेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बादामफोरा आङो बादामफोरा जागोन नामा नोंलाय आंनि सना जाहोगोन नोंनो आंनि बादामा बिराद मोजां मा नांगौ आदै बादाम बादाम औ 20 थाखा 20 थाखानि इसेल' मोनो आदै आंना 20 थाखा सुला सुलि गैया दे ए होमबा दे 20 थाखानि बेसेल' मोनो दे औ दे आदै दे नमस्कार आदै होमबा बन'दानि बादाम दे बन'दा अफिसियेलखौ साबस्क्राइब खालाम दे दे जय बादामफोरा आङो बादामफोरा गोलाव गोलावखा आंनि बादामा जालांदों नोंसोरो आंनि बादामा बिराद मोजां बन'दानि बादामखौ जाफैदो बादामफोरा आङो बादामफोरा जागोन नामा नोंलाय आंनि सना जाहोगोन नोंनो आंनि बादामा बिराद मोजां बादामफोरा आङो बादामफोरा गोलाव गोलावखा आंनि बादामा जालांदों नोंसोरो आंनि बादामा बिराद मोजां बन'दानि बादामखौ जाफैदो गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल गाड़ी वाला आया भाई सब्सक्राइब कर दे सब्सक्राइब करने को बोल दो सब्सक्राइब करना 1 2 3 बोलो 1 2 3 1 2 3 सब्सक्राइब करो 1 2 3 सब्सक्राइब 1 मिलियन सब्सक्राइब हाँ सही बोला 1 मिलियन सब्सक्राइब करना भैया आंनि गोसोफ्रा आं साबस्क्राइब खालामा साला बर जानानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बर'बालाय मा जानो बालाबो साबस्क्राइब खालामा बेबायदिनो बन'दानि चेनेलखौ गावनि असे लोगोआनो लाइकबो खालामाखै शेयारबो खालामाखै आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामाखै बेनि थाखायनो बन'दाया रागा जोंनानै बिदि एक्शन लानांगौ गोनां जादों आइफन दं आयनायाव सेल्फि लायो आं हिन्जावफ्राबो आंजों खारफायो आंनाव आइफन दं आयनायाव सेल्फि लायो आं हिन्जाव इमप्रेस खालामनो थाखाय आंनाव आइफन दं आयनायाव सेल्फि लायो आं